Hi there, welcome back to my channel. UPPL राजखान्थि हान्जानि बयनिख्रुइबो गाज्रिसिन सबसे खराब द पुअरेस्ट पारफरमेन्सआ बबे बियाबाव जादोंमोन एबा बबे कन्स्टिट्युएन्सियाव जादोंमोन नोंथाङा मिथिगौ नामा? दसे उनाव आं फोरमायगोन। बेयो जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय बियाबफ्राव जायाखै दै। बड'लेण्डनि बाहेराव थानाय बियाबावसो जादों। दिनै बे भिडिअ'आव बिटिआरनि सिङाव थानाय बियाबफ्राव UPPL दोलोनि पारफरमेन्सनि सोमोन्दै जोङो बिजिरनानै नायगोन, एनालाइसिस खालामगोन। बेयो मोनसे इलेक्शन result data analysis. Please keep watching. Alright guys, UPPL दोलोआ थांनाय आसाम इलेक्शनाव जोबोद गाज्रियैनो जेनदों। मोनसेबो सीटआवनो देरहायाखै। 18 सीट्सआव बिथांमोना बादायलायदोंमोन। 18 बियाबाव 18 बियाब, नाथाय मोनसे बियाबावबो बिथांमोना देरहानो हायाखै। बड'लेण्डआव 15 सीट्स 15 बियाबाव बाहागो लादों आरो बड'लेण्डनि बाहेरायाव आं मिथिनाय बादिबा 3 सीट्स बाहागो लादोंमोन। बेवहायबो मोनसेबो देरहायाखै। दा जोङो गाहायनिफ्राय सावरायगोन। गाहायनि मोनब्रै केन्डिडेट्स, बटम 4 केन्डिडेट्सनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। बेनिफ्राय जोङो लासै लासै गोजौआव फैगोन। टप 3 केन्डिडेट्स, पारफर्मार्स, बिथांमोननि सोमोन्दैबो जों सावरायगोन। अलराइट, बयनिख्रुइबो बटम थाराव दङ एखेबारे लवेस्ट पारफर्मार, खमसिन 28 बक' छयगाव ST। बेयो मोनसे रिजार्भ कन्स्टिट्युएन्सि ट्राइबेलफोरनि थाखाय। मनज बसुमतारी, बिथाङानो केन्डिडेट। बिथाङा भट मोनदों 978, only 978। जेननायनि मार्जिनानो जाहैदों 1,06,135 votes। नेगेटिभ मार्जिन। बे कन्स्टिट्युएन्सिया बड'लेण्डआव गैया दै, बड'लेण्डनि बाहेरायाव। ओके, बड'लेण्डनि बाहेरायावसो दङ। लेट अस मुभ अन। नैथि बटम पारफर्मार, सेकेन्ड लवेस्ट केन्डिडेट, 66 बारसाला कन्स्टिट्युएन्सि बियाब। बाबुराम बसुमतारी, बिथाङा मोनदों 1,714 votes, just 1,714 votes। जेननायनि मार्जिनानो जाहैदों 82,781 votes। नेगेटिभ, हिउज नेगेटिभ मार्जिन। बिथाङाबो बड'लेण्डनि नङा दै, बड'लेण्डनि बायजोआव। बे बियाबाबो बड'लेण्डनि बायजोआवसो दं। Alright, let us move on. Third, थामथि lowest performer, 72 गहपुर बियाब, नित्यानन्द बसुमतारी। बिथाङा मोनदों 3,204 votes, just 3,204 votes। जेननायनि मार्जिनानो जाहैदों 93,378, नेगेटिभ मार्जिन। हिउज नेगेटिभ मार्जिन। बे बियाबाबो बड'लेण्डआव गैया, बड'लेण्डनि बायजोआवसो दं। राइट। फोर्थ lowest performer, 5th पर्वतजरा बियाब कन्स्टिट्युएन्सि। बेयो बड'लेण्डनि सिङाव दं, जों बयबो मिथिगौ।
Ayub Hussein Mandal बिथाङा मोनदों 8,920 votes very low number आरो जेननायनि मार्जिनानो जाहैदों 60,208 and negative margin huge negative margin बिथाङानो जाहैदों fourth lowest candidate of UPPL party. Alright, now let us move on to top 3 performer. Number 3 आव दङ 19 Sidli Chirang constituency Mr. Ranjit Basumataरी बिथांखौ फेरेंगाबो बुङो राइट बिथाङा मोनदों 62,774 votes good number better नाथाय बिथाङा जेनदों जेननायनि मार्जिनानो जाहैदों 38,601 and negative margin बियो बड'लेण्डनि सिङाव दं दे राइट Next is I think second top performer 43 Tamilpur constituency Sri Pramod Barao जों बयबो सिनायखागौ बिथाङा मोनदों 62,565 votes नाथाय जेननायनि मार्जिनानो जाहैदों 26,743 votes. Unfortunately, he lost. But anyway, बिथाङा दा राज्य सभानि MP. Alright, now the top most candidate BPL नि top performer. 46 Udalguri Sri Dipen Boro. बिथाङानो UPPL top most performer. If you look at his vote share, 35.01%. बेनो BPL बयनिख्रुइबो बांसिन vote share. Alright. बिथाङा मोनदों 49,246 votes. नाथाय जेननायनि मार्जिनानो जाहैदों 27,554 votes. Alright. Pramod Boroनि vote share को नायोबा जों नुगोन बिथाङा मोनदोंमोन 34.97% आरो रन्जित बसुमतारीनि vote share जादोंमोन 33.16%. दा बेखायनो बे साथाम केन्डिडेटनि vote share को कम्पेयार खालामबा जों नुनो मोनो श्री दिपेन बर'आनो बयनिख्रुइ बांसिन vote share मोनदों 35.01% बे पार्टिकुलार बियाबाव नंखायनो आं बुंदों दिपेन बर'आनो UPPL नि टप पारफर्मार नोंथाङा मा सानो कमेन्ट सेक्सनाव लिरदो Alright guys, beer UPPL delity vote share percentage. Horizontal line एबा x-axis आव जों नुनो मोनगोन सीटफोरनि मुं एबा बियाफोरनि मुं जेरै परबतजरा, माजबाद, बावखुंग्रिखौ लानानै आगदाथिंजाय दङ जोंहा सिडली, चिरां, तामुलपुर, उदालगुरि बे गासिबो बड'लेण्डनि सिङाव थानाय सीटफोरनि मुं बियाफोरनि मुं एबा कन्स्टिट्युएन्सिफोरनि मुं राइट थिग बेबायदिनो y-axis 0 निफ्राय स्टार्ट खालामनानै थाङै 40% बे गासिबो percentage UPPL delete vote share percentage okay now chartनि गेजेराव दङ मोननै रोखोमनि टावर्स मोनसेयानो जाहैदों रेड टावर्स आरो गुबुन मोनसेया जाहैदों ग्रीन टावर्स गोजा गाबनि आरो गोथां गाबनि Now गोजा गाबाव नोंथाङा नोजोर होनानै नाय नुगोन दि गोजा गाबनि टावार्सफ्रा एसे खम बारा गोजौ नङा दे That means गोजा गाबनि टावारफ्रा UPPL दिल्लीनि खम मोननाय पार्सेन्टेजखौ फोरमायो जेरैहाय परबतजरायाव
UPPLआ मोनदों only 5.43%, very less vote share, correct? थिग बेबायदिनो माजबारावबो 10.67% मोनदों vote share, okay? Now गोथां गावालाय गोथां गावाव UPPLनि vote shareआ गोबां बांसिन गोजानिख्रुइ बांसिन जेरैहाय बाक्सायाव 24.65 आरो उदालगुरियाव नायदो उदालगुरियाव मोनदों 35.01%, that is the highest percentage. आरो बेनि अनगायैबो जोङो क्लियारलि नुनो मोनदों गोथां गावा एक्चुअली रिजार्भ सीट्स ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ खालामनाय सीट्स शेड्यूल ट्राइब ST सीट्स आरो गोजालाय गोजाया एक्चुअली जेनेरेल ओपन कैटेगरी सीट्स कन्स्टिट्युएन्सि दा नोंखायनो बुंनो हायोदि गोजा गाबनि एबा ओपन कैटेगरी जेनेरेल कैटेगरी सीटफ्रा UPPLआ मोजां भट मोननो हायाखै नाथाय गोथां गाबाव रिजार्भ कैटेगरी सीटफ्राव मोजांसिन भट मोननो हादों ओंखायनो बे डाटाया जोंनो फोरमायो दि अनरिजार्भ सीटफोराव UPPL दोलोनि रिलेभेन्सआ एक्चुअली खम very less नाथाय गोथां गाबाव रिलेभेन्स दं नोंथाङा मा सानो कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन Alright guys, BTRआव जोंनि बड'लेण्डआव टोटेल भट गोग्लैदोंमोन 22,59,011 votes. Right. आं मोनथाम पार्टिखौ लानानै सावरायनो सानदों BPF, BJP आरो UPPL. BPFनि स्ट्राइक रेटआ जाहैदों 90.91%. बिथांमोना 11 सीट्सआव बादायलायदोंमोन बेनि गेजेराव 10 सीट्सआव देरहादों. Alright. BJPआ 4 सीट्सआव बादायलायदोंमोन आरो 4 सीट्स देरहादों. ओंखायनो BJPनि स्ट्राइक रेटआ 100%, 4 out of 4. Okay. UPPL बिथांमोना बादायलायदोंमोन 15 सीटआव नाथाय मोनसेबो देरहायाखै 0 out of 15. बेखायनो बिथांमोननि स्ट्राइक रेटआ 0%. Alright. Now, in terms of vote share, BPF दोलोआ मोनदोंमोन 8,07,546 votes. BJP दोलोआ मोनदोंमोन 3,43,433 votes. आरो UPPL दोलोआ मोनदोंमन 4,90,408 votes. Alright. Now, in terms of vote share percentage, okay, BPF दोलोआ मोनदोंमन 35.75%, BJPआ मोनदोंमन 15.20% आरो UPPLआ मोनदोंमन 21.71%. नाथाय मोनसेबो सीट देरहायाखै. Right? जों मिथिगौ. Okay. So, this is the ultimate figure, ultimate onjima. Okay. Vote share in percentage. BPF आरो BJP बिथांमोना मोनदों 50.95%. BPF आरो BJP huge percentage of vote share. And जोंहा UPPLआ बेसेबां मोनदों 21.71%. Huge difference. It's almost 30% difference. Right? 30% difference. Alright guys, दिनै एसेनोसै. जोबनायाव नैबे फंसे बाथ्राखौ बुंनो सानो. इयुनाव UPPL राजखान्थि हान्जाया जाखांबोनो हागोन ना हाया? गोदोलांगोनसो नामा? UPPL दोलोआ जुदि जाखांबोनो हायाबा
बेयो बड'लेण्डनि थाखाय मोनसे मोजां बाथ्रा जागोन नामा? नोंथाङा मा सानो? कमेन्ट सेक्सनाव लिरदो। थेंक्स फर वाचिं द भिडिअ आरो लोगो मोनबावगोन। टेक केयार, बाय।